दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आसामनि गं 12 जिल्लायाव गासै 198 आनजाद मिरुआव मिरु रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। बे आनजादाव थाखो 9 नि सा 9404 फरायसा आरो थाखो 10 नि सा 9336 फरायसा गासै 18740 फरायसाया आनजादाव जिरायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय बे मिरु रोंगौथि सायख' आनजादाव टप 3 सायख'नाय जागोन। टप 1 आव जायगा आवग्रिनो हानाय फरायसानो 20,000 रां आरो टप 2 मासि आवग्रिनो हानाय फरायसानो 15,000 रां आरो टप 3 मासि आवग्रिनो हानाय फरायसानो 10,000 रां होनाय जागोन। आरो बे मिरु रोंगौथि सायख' आनजादाव 85% नाम्बार मोननो हानाय फरायसानो वान टाइम स्कलारशिपबो होनाय जागोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां बेदबारि सेनियर सेकेन्डारि स्कुल, गगामुख, दैमालु बड' हाइस स्कुल, सिलाफोथार, एसबि बड' हाइस स्कुल, सिमेन्ट सापरि, सिबि बड' हाइस स्कुल, सिमेन्ट सापरि, इउएन एकाडेमि, समखं, इउएन एकाडेमि, मिडल जनाय आरो इउएनबि मेम'रियेल बड' हाइस स्कुल, जनाय गासै गं 7 आनजाद मिरुआवबो मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जायो। दानिया फै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लकेन बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों मिथिना लानि। दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च जाय एग्जाम दिनै 27 नभेम्बराव गासै आसामनि गासैबो जायगायावनो जादों। बर' मिउजिकखौ गोजों आरो थासारिजों जा मोनसे जोंनि दानि बादायारि मुगाजों खाब जाहोनानै आरो गोरोबफानानै आवगायलांनो थाखाय जा मोनसे मिरुजों खुंजानाय मिरु रोंगौथि सायख' आनजाद, बे आनजादा गासैबो जिल्लायाव जादों। दा बे लेखायैनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो जिल्लानि सिङाव मोन 7था जायगायाव आनजाद सेन्टार जादों। दा बेयाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोबां फरायसा फरायसुलिफ्रानो बाहागो लादों। जेरै क्लास 9आव 347 सा आरो क्लास 10आव 287 सा फरायसाफ्रा बाहागो लादों। जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बै फरायसुला फरायसुलिफोरखौ जों बरायदों। आसा खालामदों बिसोरनि जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि जा मोनसे गावबा गावनि रोंगौथिखौ दिनै नैबे आनजादनि गेजेरजों दिन्थिनो हायो बेखौ मिजिंथिदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जा मोनसे मावथांखि मिशन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन, बे इडुकेसननि दारैनो जोंनि फरायसाफोरखौ बोरैहाय गोख्रों खालामनो हायो बेनि सायाव गोबां हाबाफारि मावबाय थादों। दा बे लेखायनो जोंनि धेमाजि जिल्लायावबो गोबां फरायसुला फरायसुलिया बाहागो लादों। आसा खालामदों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि जा मोनसे गावबा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बे आनजादाव बाहागो लादों बेखौ जोङो रोजा रोजा साबायखर होदों। आरो उन समाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोग्गो आरो गोथार थांखि लानानै गावबा गाव थांखियाव सहैनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों। आरो दिनैनि बे मिरु रोंगौथि सायख' आनजादनिफ्राय जों हमदांनो मोन्दों जोंनि फरायसुलिफोरा जोबोद नाजानाय बेलायाव फैदों, जायनि जाहोनाव गोबां फरायसुला दिनैनि बे टेलेन्ट सार्च आनजादाव जिरायदों। ओंखायनो जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि मावथि हिसाबै जों खावलायगोन जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थायो आरो माखासे गोरोन्थि हाबाफोरनिफ्राय गोजानाव थानानै जाहाथे गावबा गाव थांखियाव सौहैनो थाखाय सोलोंथाइ बिथिंखौ गोसो होनानै बोजबना लायो आरो फैगौ 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोजां जिरायगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जों बेखौ मिजिंथिदों।